UPPL जिंदाबाद जिब्रै नं चिरां दुवार बियाबनि सासे बिजाथि महरै खर' गंग्लायै आंनि खुलुमनाय आरो बावनायखौ आं हरग्रोबाय। মানুহৰ মনত ভয় সোমাই দিয়ক ও জনজাতীয় মানুহৰ মনত আপোনালোকে ভয় সোমাই দিয়ক তেতিয়া ভয় সোমাই গলে তেখেতসকলে UPPLক তেখেতসকলে ভোট দিব পাৰিব ৰঞ্জিত বসুমতাৰী চিনি পাইনে নাপায় কোন আছে ৰঞ্জিত বসুমতাৰী এৰিয়াৰ নাঙল পাৰ্টি উঠি ভাই যাবলৈ ইতিমধ্যে গৈ আছে এই যে পৰিৱৰ্তনৰ ঢৌ আহিছে এই ঢৌটো বাধা দিব পৰা ঢৌ নহয় এই ঢৌটো আনিছে বড়োসকলে আদিবাসীসকলে চান্দা ৰাজবংশীসকলে বঙালীসকলে মুছলমানসকলে অসমীয়াসকলে হৰণীয়া ৰাভা গাৰো হাজং নাথযোগী সূত্ৰধৰ যিমান জনগোষ্ঠী আছে বিটিআৰত সব জনগোষ্ঠী লোক লাগে পরিবর্তন দরকার UPPL সরকার পরিবর্তন দরকার প্রমোদ বড় সরকার কথা নয় কাম জনতার প্রাণ এয়া হে নেতার পরিচয় ভেদা ভেদ নাই মাটির মানুহ ভাই নেতা বুলি তেওঁ কেহে কয় নানা ভাষা ধৰ্ম আৰু বৰ্ণ জাতি অধিকাৰ ট্ৰেক্টৰে দিব আনি সলনি ঢৌ আহিলে পৰিৱৰ্তন দৰকাৰ UPPL চৰকাৰ बे सुबुं गौमाया एक्चुअली जों रायजो राजाखौ हामबाय होननांगोन धन्यबाद होनांगोन मानोना थांनाय 17 बोसोराव जेरै कौरवफोरा पान्डबफोरखौ 13 बोसोर बनबास खालामनो थाखाय बाध्य खालामदोंमोन थिग बेफोरबायदिनो जोंनि बिटिसिनि रायजो राजाखौबो BPFआ 17 बोसोर बनबास खालामनो बाध्य खालामदोंमोन दिनै बिकल्प मोनसे लामा फैबाय अल्टारनेटिभ वे मोनबाय दिनै रायजो राजाफ्रा खौसे जाबाय आरो बै समनि कौरव पान्डबनि धोरोमनि दावहा जेरै जादोंमोन दिनैबो धोरोमनि दावहाया दिनै जागायजेनबाय 10 तारिखाव जोबगोन आरो 12 तारिखाव धोरोमनि दावहानि रिजाल्टखौ नोंथांमोना मोनगोन मानोना धोरोमनि दावहायाव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL हानजाया देरहानो थांबाय दा बावैसो जोंनिसिम मोनसे इनफरमेसन मोनफैनाय बायदिब्ला जोंनि UPPL हानजानि आपग्रेडसना 70% जानानै दङ उदालगुरि आरो क'क्राझार बाक्सा जिल्लायावहाय बेखौ नायनानै गोजौनिफ्राय इनफरमेसन मोननायाव 8टा सिटआव जोङो उदालगुरि मुथायाव देरहानाया कनफार्म जाना दङ 6टा सिटआव बाक्सायाव देरहानाया नै दानि टाइमसिम देरहानाया कनफार्म जाना दङ हयथ' बेलासियाव लागै बे बारायलांनो हागौ दिनै 7 अक्ट' आरो दिनैहाय बाक्सा जिल्ला आरो उदालगुरि मोननैबो जिल्लायाव भट लानाया जागासिनो दङ आरो 10 तारिखाव क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लायाव जागोन दिनै 21टा सिटआव भटिं जागासिनो दङ आरो 21टा सिटआव जोङो 15टानि बारा जोङो मोनगोन आरो 10 तारिखाव जानो गोनां बाक्सा चिरां आरो क'क्राझाराव 19टा सिटआव सायख'थि जागोन आरो बेवहाय जों 16टा मोननाया खाथां जाबाय थ' गासै जोङो 30टानिबो बारा माने सिट लानानै जों देरहासारगोन बे बाथ्राया दिनै रोखा जानानै बाथ्राया रोखा UPPL हानजाखौ बिटिसिनि 35 लाख मानसिफ्रा दिनै मोजां मोननानै
आरो UPPL हान्जायाव दिनै बाहागो लादों আৰু আমাৰ মাজত আছে बेवहाय गासिबो जाति जनगोष्ठीया दिनै सोलायनाय लुबैदों राजनैतिक दल शान्ति लुबैदों जौगानाय लुबैदों थांनाय 15टा बोसोराव BPFआ जेबो मावनो हायाखै बे बाथ्राखौ दिनै बयबो मिथिबाय BPFआदि थगायबोदों मानसिफोरखौ जाख्ल'बोदों लोंख्ल'बोदों बे बाथ्राखौ दिनै रायजो राजाफ्रा मिथिजोब्बाय सक्तिबो जाबाय शान्ति फैबाय अस्त्र गैला आन्दलनबो गैला बयनिबो गोसोआव गोजोननाय फैबाय दा UPPLआ शान्ति गायसननानै इयुनाव भबिष्यतखौ थिक खालामनो थाखाय जों खामानि मावनो दिनै फोसावदों गतिके रायजोफ्रा बे बाथ्राखौ मोजाङै बुजिदों ओंखायनो जोंनि जायखिजाया मेल मिटिङानो जाया मानो बयबो रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लादों बेवहाय मोनसेल' जातिनि बाथ्रा गैया बयबो जाति गथ'फ्रा दिनै बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों आरो बेनो मोनसे फोरमायो जे एबार BTC ओनसोलाव बयबो सोलायनायखौ लुबैदों आरो UPPL सरकारा जागोन जाख्ल'नाय लोंख्ल'नाय सोबख्ल'नाय आरो गाज्रि शासननिफ्राय रायजो राजाफ्रा उद्धार जानो लुबैदों बेनिफ्राय उदां जानो लुबैदों थांनाय 15 बोसोराव BPFआ 15 बोसोराव रायजो राजानि अननाय मोनबाय नाथाय बे 15 बोसोराव BPFआ रायजो राजाखौ अननो रोंदिया बिसोरो जेब्लाबो दुखु खस्थ' होदों बयबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाया गैया जाबोदों आरो दुखिया मानसिफोरनि गोरिब गुन्द्राफोरनि जे आसनिफोर बेखौ थगायनानै जाबोदों जब कार्डनि फैसा जाबोदों बिसोरो IOAनि न' लुनायाव खेलेमेले खालामदों बे गासै बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथियो थ' गतिके रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैदों आरो बे सोलायनायखौ रावबो हमथानो हानाय नङा दिनैहाय जिखिनि थासारि जों नुदों जेरावखि जाया मानो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर जोंनि हान्जायाव दिनै बाहागो लादों दिनैसिमबो मोनानि 12टासिमबो गोबां रायजो राजाफ्रा जोंनि हान्जायाव दाबो जइन जागासिनो दङ आरो आं सानो गाबोनहाय जोंहा जोबथा मोनसे फोसावदिनि हाबाफारिया जोबगोन गाबोनसिमबो जोंनि बे चिरां जिल्लायाव जोंनि हान्जायाव हाबनायनि हाबाफारिया सोलिबाय थादों बेनो जोंनि मोनसे इसारा जे फैबाय थानाय समावहाय UPPLखौ बयबो मोजां मोननानै फैदों आरो जों सरकार दागोन बे बाथ्राया रोखा जाबाय एबारनि बिसायख'थियाव GSPआनो जा BJPआनो जा आरो BPFआनो जा BPFआथ' गैखालायानो बिथांमोननि नेताफ्राबो सानजा सोनाब सा खोला जाजोबखाबाय दा GSPआबो दिनै बर' अबर'नि राजनिति खालामदोंमोन बेबो दिनैनि थारिखआव गैला रायजोफ्रा बर' अबर'खौ लुबैला आरो BJP हिसाबै बिथांमोना हाबनो नाजादों नाथाय दिनैनि थारिखआव BJPआ जोंनि ओनसोलाव बारा बिसोर रोदा सुनो हाखायाखै बेखौ बयबो मिथिखागौ थ' बयबो लुबैदों जे UPPLखौ गतिके आं सानो बेवहाय GSPआनो जा BJPआनो जा आरो BPFखौ रायलायनांगौ जेबो गैया थ' बिथांमोननि जे हाबनो नाजानाय खामानि मावनाय बे गासैबो बाथ्राफ्रा जोंनि UPPLनि खाथियाव जेबो जानाय नङा आरो जेबो जोंखौ गोहोम खोलैनो हानाय नङा जों देरहासार जागोन रायजो राजाफ्रा सोलायनो लुबैदों UPPL सरकारखौनो लुबैदों जों आसा खालामदों बेवहाय जेबो दावराव दावसि गैयालासिनो बिसायख'थिया जालांथों आरो बयबो रायजो राजा बेखौनो लुबैदों हानायमानि रायजोफ्रा दावराव दावखौ होबथानो नाजाबोबाय थानाय जादों नाथाय माखासे चक्रान्तकारि दङ बेवहाय BPFनिनो माखासे दुथांफ्रा 15 बोसोर बिथां दुथां खामानिखौनो मावबाय थानाय जादों दा बिसोर जेनसिगोन बे जेनसिगोनखौ बुजिनानै बिसोरो जायगा दावराव खालामनो नाजादों मानसिफोरखौ सिगि सुगु खालामनो भट आदाय खालामनो नाजादों बेखौ जों नुनो मोनदों नाथाय बेबायदि आखला एबार जाफुंसारनाय नङा रायजोफ्रा शान्ति लुबैदों आरो एबार UPPLखौनो बयबो हास्थायनानै फैबाय गतिके जायखि खालामा मानो दावराव खालामनो नाजाया मानो बे दावराव खालामग्रा हान्जाखौनो जों साक्सेस जानाय नङा रायजो राजाफ्रा बेखौ भटनि गेजेरजों होखारहरगोन आरो UPPLखौ बयबो अनसायगोन